खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बे दिपेन बर' बिथांखौ जे बिजेपि राजखान्थि हानजायाव जगदान जागोन नामा होननानै सोंथि खालामदोंमोन खौरांगिरिया बिथां आसामनि मन्त्रि बिथां अशोक सिंघाल बिथांनाव आरो बे सोंथियाव फिननाय होदों अशोक सिंघाल बिथाङा बे समाव दुलाराय बर' फरायसा आफाद जाय फरायसा आफादा मोनसे गोख्रों आफाद आरो गोख्रों आफादनि मोनसे आब्रुथि थानाय मोनसे आफाद आरो जाय आफादनि सासे दैदेनगिरि बिथां दिपेन बर' बे दिपेन बर'आ जेब्लासिम बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादाव थाबाय थागोन थामहिनबा बिथाङा दङ आरो बै समसिम बा समाव आङो बिथांनि सायाव माबा मोनसे बाथ्रा बुंनांगौ दं एबा बुङा होननानै बाथ्रा बुंदों आसामनि मन्त्रि अशोक सिंघाल बिथाङा एबसु सभापति যেতিয়ালৈ তেখেত হৈ আছে মই কোনো মন্তব্য নিদিওঁ थारैनो मख'नांगोन जे जाय समाव थामहिनबा आथिखालाव जे समाजारि बिजों बे समाजारि बिजोङाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आफादगिरि बिथां दिपेन बर' बे दिपेन बर'खौ गुबुन समाव जोङो नुनो मोनदों थामहिनबा खौरां बिजों आरो बे समाव पर्टेलफोराव थामहिनबा डिजिटेल चेनेलफोराव बाथ्रा बुंदों जे दिपेन बर'आ बावैसो साननि उनावनो बे समाव बिजेपि राजखान्थि हानजा फारसे थांनो बा जगदान जानायनि लामायाव होननानै बाथ्रा बुंदोंमोन आरो बे बाथ्राखौनो लानानै बिथां दिपेन बर'आ गावनि अफिसियेल पेजनि गेजेरजों बिथाङा रोखा खालामनानै होखाबाय मा थामहिनबा बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंखाबाय जे बे समाव बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे मोन्थोर बे मोन्थोरखौ लानानै बर' हारिखौ सिबिलांनायनि थाखाय बा सिबिलांबाय थागोन होननानै बिथाङा बाथ्रा बुंदों आरो बिथाङा बुंथिदों जे टिभि चेनेलफोराव आरो डिजिटेल चेनेलफोराव बे समाव आंखौ लानानै बाथ्रा बुंनाय बे बुंनायफोरा ओंथि गैया आरो बेजों जेबो लिंक गैया होननानै बिथाङा क्लियारिफाइ होखाबाय आरो बे समावनो खौरांगिरिया सोंदोंमोन जे बावैसो साननि उनाव दिपेन बर'आ बिजेपियाव हाबनो हासिगौ नामा होननानै सोंथि खालामदोंमोन खौरांगिरिया आरो बे सोंथि सोंनायाव बिथां आसामनि मन्त्रि अशोक सिंघाल बिथाङा फिननाय होदों जे बे बाथ्राखौ बा बे सोंथि जाथावना नङा मानोना बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादाव बिथां दिपेन बर'आ खामानि मावबाय दं आरो बिथां बायदि थामहिनबा बर' हारिनि मोनसे आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे माहारिनि मोनसे आफाद आरो मोनसे डिसिप्लिन गोनां आफाद आरो जाय आफादाव बिथां दिपेन बर'आ दङ आरो बे दिपेन बर' बिथाङा जेब्लासिम दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान लानानै थागोन अब्लासिम आं बेनि सायाव बाथ्रा बुङा होननानै रोखा बाथ्रा बुंथिदों बिथां आसामनि मन्त्रि बिथां अशोक सिंघाल बिथाङा জাতীয় সংগঠনৰ সভাপতিৰ ক্ষেত্ৰত এই প্ৰশ্নটো আপুনি কৰাও উচিত নহয় মই উত্তৰ দিয়াও উচিত নহয় তেখেত এখন জাতীয় মানে সংগঠনৰ সভাপতি আৰু বহুত ডিসিপ্লিনত চলা সংগঠন মই শ্ৰদ্ধা কৰোঁ এপছু এপছু সভাপতি যেতিয়ালৈ তেখেত হৈ আছে মই কোনো মন্তব্য নিদিওঁ मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा बिएम भकेशनेल इनस्टिट्यूटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं एचएस आरो एचएसएलसी उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय बीएसएस डिप्लोमा इन मेडिकल रेकर्ड साइन्स BSS Diploma in EEG and EMG Technology, BSS Diploma in Critical Care Management, BSS Diploma in Hospital Waste Management, BSS Diploma in Hospital Infection Control and Prevention, BSS Diploma in First Aid and Patient Care, BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping, Lab Assistant, Pharmacy Assistant, Certificate in Emergency Medical Service, Certificate in Pulmonary Function Test एबा PFT Technician, Certificate in Awareness of HIV/AIDS, Certificate in Anti-Malaria Training आरो लोगोसे Office Management Courses, Computer Courses आरो Communicative and Soft Skill Education नि कोर्सफोरखौ
2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM भकेसनेल इनस्टिट्यूटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।